ভাল লাগিছে বিটিআৰ আমাদের সিএম এপয়েন্টমেন্ট আমাক দিলে খুব ভাল লাগিছে নতুন ইয়াৰত পালো মানে খুব আনন্দিত আমি মানে আজিৰ দিনত আৰু ক'ব লগা নাই আৰু ইমান ফূৰ্তি লাগিছে মনত। কিমান বছৰত জয়েন কৰিছিল আমি 2011 চনৰ 28 ফেব্ৰুৱাৰী কি ডিপাৰ্টমেণ্ট এক্সাইজ ডিপাৰ্টমেণ্টত এক্সাইজ ডিপাৰ্টমেণ্ট মই নিজে ডিপাৰ্টমেণ্টতে মানে ভেকেণ্ট হোৱাৰ পিছত পালোঁ আজি পষ্টিং ক'ত হ'ল কোকৰাঝাৰতে। ক'ৰ পৰা হা ঘৰ মোৰ কিবা চিতলা। কি ক'ব এতিয়া চৰকাৰক অশেষ অশেষ ধন্যবাদ। जोंथ' जोबोद गोजोननाय मोनदों माने प्रमद सारनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय बेनोसै आरो। मा डिपार्टमेन्टआव नोंना आंनिया मेडिकेल। माब्ला जयनिं जायामोन 6P आव 6Pआव 11 2011 दा बबेनिफ्राय नोंथाङा आङो स्पर्ट्सनिफ्राय। नोंथांनि न'आ बहा आङो माबा चिरां। दा बहा पस्टिंआ बहा जाखो पस्टिंआ बाक्सा जाहैबाय। खस्थ'यै सोलिबोनांदों नामा नोंथांमोना 6Pआव मावनानै एसेथ' जाखायो खस्थ'आलाय। गोबाव बोसोरनि उनाव जोङो दिनैहाय गोदान एपइन्टमेन्ट मोनफिनबाय। थांनाय 2011 मायथाइनि 28 फेब्रुवारियाव जोंखौ थांनाय बिपिएफ सरकारा जोंखौ फिक्स पेआव सोनानै होदोंमोन। दिनैहाय इउपिएल सरकारा मानगोनां प्रमद बर' सरकारा जोंखौ पार्मानेन्ट एपइन्टमेन्ट होबाय। जों बिनि थाखाय जोङो प्रमद बर' सारखौ रोजा रोजा साबायखर होबाय। मानो होनबा जोंनि 13 बोसोर जोङो जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों सौसिबोबाय। दायो जों बिटिआर सरकारखौ जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय। गोजोन्थों। आङो एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव सिगाङाव आङो लाइब्रेरि सार्भिस डिपार्टमेन्टआवमोन। दायो आङो गसाइगावआव पस्टिं जाबाय। आङो बिजनिनिफ्राय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय। गोबावनि उनाव दिनै रेगुलार जानाय एपइन्टमेन्टखौ मोननानै गोजोननाय मोनदों। नाथाय फारसेथिं गोजानाव मोननायखाय फारसेथिं दुखुबो जादों। नोंना न'आ बहा उदालगुरि दायो कुसुगाव डिपार्टमेन्टआ मायाव मेडिकेल। दा खाथियाव मोनोबा गोजोननाय औ खाथियाव मोनोबा गोजोननाय मोनगौमोन आरो। जों गोबावबो जाबायमोन नालाय दिनै मोननायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय थाबाय आरो। बिटिआर सरकारखौ मा बुंनो सानो बे समाव बिटिआर सरकारनि सायाव जोंहा गोजोननाय थाबाय। मा डिपार्टमेन्ट आंनिया हेन्दलुम टेक्सटाइल। बबेनिफ्राय आंथ' बाक्सानि आं दा एपइन्टमेन्टखौ मोनदों उदालगुरि। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.